Hi, most of the nोंसो नायदों आं फेसबुक नायबाय थादोंमोन स' आं मोनसे पोस्ट नुदों आरो जेरैहाय सासे ख्रिस्टियान मानसिया माने जेनेबा ख्रिस्टियान मानसिया माने जेनेबा प्रिच खालामदों गावसोरनि इसोरनि बारे स' आं मोनसे खोथा होनो सानदों ओमफ्राय बेयाव गाहायाव माने बिराद गाज्रि गाज्रि कमेन्टबो नुदों मोजांथ' गैखाया कमेन्टआ सब गाज्रि जाखा स' आं होनो सानो नोंसोर बर' नंगौना नङा हा बर'बा मालाबा नोंसोरो जेनेबाहाय बे धोरोमा बेलेग ख्रिस्टियान हिन्दु माने जेनेबा नोंसोरो जेबो इदि गाज्रि बुंनाय नङामोन बाट आं साननो हायासै लासिंसिं मोनसे दासिम मानो होनबा मोनसे खोथायाव नाय ख्रिस्टियान हिन्दु होनानै धोरोमखौ माने जेनेबा मुगैलायनाय नेवसिलायबाय थानाय धोरोमखौ लानानै मा दङ बेयावलाय नेवसिना मा लाब ना बर'आ मोनसे कमिउनिटि जाबाय ना बर' नालाय बर' ख्रिस्टानबो दं हिन्दुबो दं बेयाव माखौ जाज खालामबाय थानांगौ कि ख्रिस्टाना बिदि हिन्दुआ बिदि होननानै ना फर रिजन आलसे जों बर'सो ना बर' हिसाबै नाय जों मोनसे खोथायाव लोगो बानायोना लोगो बानायनायाव जों मा ख्रिस्टान हिन्दु नायाना स्कुलाव फरायो जों ज'नो बेयाव मा ख्रिस्टान हिन्दु होननानै डिभाइड खालामा ना स' मानो जों धोरोमखौ एफाग्राब लाबाय थानो नेवसिबाय थानो ना मानोबा मोनसे इउनिटि होनबाय थायो बयबो इउनिटि होनबाय थायो इसेबो लाजियासै नामा माबा मोनसे होनायनि सिगां इसेबो लाजिनाय मोनासै नामा बिदि बखिनो गाज्रि होनो फर रिजन होनो आं बे जाय बखिदों बेबोथ' बर' ना नामजों मिथिदों बेथ' बर' होननानै बर'आनोथ' बुंगासिनोमोन बाट फर रिजन नोंसोर खोनासंनांगौ साननांगौ ना बर'सोलै मोनसे इउनिटिसोलै बा जि खालामदों गावनि जेनेबा लाइक गावनि डिउटि एबा लाइक गावनि लाइक बिलिफ फोथायनायावसो बियो बानायदों इदि ना फोथायनाय सायावसो नोंबो हिन्दु मोनसे खोथायाव होनदों हिन्दु दे हिन्दुआबो मोनसे फोथायनाय दं इसोर दं होननानै ना एबा बाथौखौ खुलुमो नङा होमबा बेयाव सोरबा थानानै माबा मोनसे गाज्रि होनदों होनाखै राइट आरो ख्रिस्टान मानसिखौ नाय मोनसे खोथायाव ख्रिस्टान मानसिया नाय गिर्जा थाङो सानदेआव गिर्जा थाङो ओमफ्राय जेनेबा बाइबेल फरायो एबा मोनसे खोथायावहाय इसोरखौ खुलुमो जिजासखौ खुलुमो ना स' बेयावथ' मिस्टेक गैयाना बे गावनि डिउटि मावदों एबा लाइक हिन्दुआ गावनि डिउटि मावदों ख्रिस्टाना गावनि डिउटि मावदों खिन्थु इन हिउमेन साननांगौ मानसि हिसाबै साननांगौ मानसि हिसाबै जों बर'सो ख्रिस्टान हिन्दु गैया मा ख्रिस्टान जाबाखि बेलेग जानांगौ नामा हिन्दु जाबाखि बेलेग जानांगौ नामा बे नङा जोङो ख्रिस्टान जा हिन्दु जा होमबाबो खिन्थु मानसियाव जों फोथायनायावसो बेलेग इसोरखौ फोथायो खिन्थु मानसियाव जोङो सासे बर'आनो इउनिटि मिनिं बे नङाखि लाइक बिदि जाज खालामलायनाय मेन थिंआ जाहैबाय जों बर' आन्डारस्टुड देट स' आं बेनि थाखायसो होनो सानदों बेखौ आं गाज्रि हिसाबै लाइनाव थाङाखै सोरनिबा रिलिजियासखौ हेट खालामाखै आं क्रिटिसाइज खालामनो गोसो गैया ख्रिस्टान हिन्दुनि सायाव आं रावखौबो क्रिटिसाइज खालामा आरोबाव रावखौबो हेट्रेड बेफोरनि बारै जेबो खालामनो गोसो गैया स' वान थिं आइ वान्ट टु से इज दिस प्लिज ख्रिस्टान हिन्दुखौ एफाग्राब नेग्लेक्ट खालामबाय थानाङा हिन्दुखौ ख्रिस्टानफ्रा नेग्लेक्ट खालामनाङा आरो ख्रिस्टानखौ हिन्दुफ्रा नेग्लेक्ट खालामनाङा स' वी आर जास्ट बर' एन्ड वी आर बर' बेल' बड'लेण्ड बिनाय समाव जों मा ख्रिस्टान हिन्दु होननानै नायो नामा ना रेलियाव थांनायाव जों ख्रिस्टान हिन्दु थौलि ख्रिस्टानफ्राल' ज' थांनि एबा हिन्दुफोराल' ज' थांनि बिदि होननानै सानो नामा न' राइट वी थिंक आरो जों साननांगौ कि सासे बर' जानानैसो जों थाङो बर' जानानैसो जों बड'लेण्ड बियो बे यार मा थिंकिं दं नोंसोरनाव थोद जाय कमेन्ट खालामदों बिसोरखौसो आं होननो सानदों मा थिंकिं दं जेबो थिंकिं गैया नोंसोर नांलायनाय जेनेबाहाय गुलाय गुजाय जायो बर'आ नांलायनाय जायो बर'फ्रा स' बेल'सै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लाइक खालाम